गिबियावनो थामजिबा नं मदुगिरि समष्टिनि जानानै नोंथाङा सासे केन्डिडेट जानानै फैबाय। एन्टनी बसुमतारी नैनं माखलेगान्दा गामि कालाइगाव आनसलिकनि अधीनाव गोलैयो। थामजिबा नं मोदैबारि समष्टिनि आं सासे मावथि इउपिपिएलनि इउपिपिएल दला आंखौ नैबे खाबु होनायखाय गिबियाव आं जोंनि इउपिपिएलनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर' सारखौ आं साबायखर बावदों। लोगोसे आंखौ सुजुग होनाय आंखौ सापर्ट होनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिनेश बर' सारखौबो आं साबायखर बावहरदों। लोगोसे जोंनि बारग' एमएलए बिथां नाथुराम बर' सारखौबो आं साबायखर बावदों। बिथाङाबो आंखौ मरेल आरो मेन्टेल सापर्ट होनायनि थाखाय। लोगोसे जोंनि गासैनो मावथिफोर आरो भेरगाव डिस्ट्रिक्ट इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेलनि आफादगिरि नन्दराम बर' आरो गाहाय नेहाथारि राजेन बर' आदा बिथांमोनाबो आंखौ बे राजनितिकआव दैदेननायनि थाखाय फोरोंलांनायनि थाखाय आरो साहस होनायनि थाखाय आं साबायखर बावदों। लोगोसे मोदैबारि समष्टिनि जोंनि इउपिपिएल हान्जानि मावथि लोगोफ्रा आंखौ जागायजेननायनिफ्रायनो गोहो आरो बोलो होबोनाय मेन्टेल सापर्ट होबोनायनि थाखाय आं साबायखर बावदों गासैखौबो। लोगोसे मोनथाम आनसलिक मोदैबारि भगतपारा आरो कालाइगाव आनसलिकनि आफादगिरिफोर आरो गाहाय नेहाथारिफोर बिथांमोनाबो सावरायलायनायनि गेजेरजों आंखौ सापर्ट होनायनि थाखाय आं साबायखर बावदों। लोगोसे मोदैबारि ओनसोलनि गासैनो इन्टेलेक्सुवेलफोर जायफ्रा बे आंनि इउपिपिएलनि केन्डिडेटसारनि बेलायाव गोबाङै सहाय होबाय बिथांमोनखौबो साबायखर बावदों। लोगोसे आंनि गामिनि रायजो राजाफोर आंनि प्राइमारि ओनसोलनि रायजो राजाफोर जायफोरा दिन हर खामानि मावनानै दिनैनि बे इउपिपिएलखौ बे मोदैबारि ब्लकखौ बे पजिशनाव लाबोनायनि थाखाय आं साबायखर बावदों। आरो दिनैनि बे बड'लेण्ड निउस 24फोरखौहाय साबायखर बावदों रायजो राजाफोरनि गेजेराव आंखौ बे सुबिदाखौ होनायनि थाखाय। बे समाव नोंथांखौ मोनसे सोंलु सोंनो नागिरदों जे नोंथाङा मा थांखि आरो नोजोरनि गेजेरजों बिसायख'थियाव नोंथाङा आवगायलाङो? जोंनि इउपिपिएल दलनि थांखिया जाहैबाय वान भट वान सेन्स वान जब, एटा भट एटा परिबर्तन एटा संस्थापन, मोनसे भट मोनसे सोलायथाय आरो मोनसे खामानि। तो बे जोंनि इउपिपिएल दलनि मट' आरो बेखौ लानानै जों मावगोन। जिहेतु जोंनि इउपिपिएलआ गोदान सरकार दानो थांगासिनो दं, बेहाय गोबांथार सेंग्रा सिख्लाफोर जायफोरा गोदान राजनितिक हान्जायाव दावबायदों, बे राजनितिक जुद्धआव आगान होदों। तो बिथांमोननि थाखाय मोनसे मोजां खाबु। जायफोरा दासिमबो गुबुन राजनितिक दलाव दं, जायफ्रा उदीयमान जुबक जुबतिफोर बिथांमोनखौ आं खावलायदों जोंनि इउपिपिएल दलाव जुगदान जानांगौ। आरो जिहेतु बिटिआर सुक्तिनि गेजेरजों माखासे संस्थापननि खामानिनि गेरेन्टि होलांदों, जायफ्रा बिटिआर सुक्तिखौ मोजां फरायदों बिथांमोना बुजिदों। बेहाय ओरैबायदि माखासे संस्थापनफोरनि खोथा लिरनाय दं, बेखौ बुजिनानै बिथांमोना नैबे परिबर्तन जिहेतु 15 बोसोर हाग्रामा सरकार एबा बिपिएफनि अपहाकन बेखौ फरायनो थाखाय जों जिहेतु सतबांसा लादों, सतबांसा लानानै खामानि मावदों। बेहाय बिथांमोनखौ जोंजों जुगदान होनो थाखाय नैबे परिबर्तननि दावहायाव जोंखौ हेफाजाब होनो थाखाय आं बिसेसकै सेंग्रा सिख्लाफोरखौ खावलायदों। आरो लोगोसे जायफोरा परिबर्तन खामि रायजो राजाफोर बिथांमोनखौबो आं खावलायदों, जायफोरा दिनै परिबर्तन नागिरनानै इउपिपिएल दलाव जुगदान जादों, आं बिथांमोनखौबो खावलायदों। आंनि नैबे केन्डिडेटसार मोननाया मोनसे फिसा देरहानाय, नाथाय बिजाथि महरै देरहाहोनाया देरसिन देरहानाय होननानै आं सानदों। बेखायनो आं खावलायदों मोदैबारिनि दुलाराय रायजो राजाफोरखौहाय, जों बर'जों लोगोसे बिभिन्न जाति जनगोष्ठी दं, जोंनि मावथि लोगोफोर दं आरो हुबाखांखिफोर दं। आं बिथांमोनखौ नैबे बड'लेण्ड निउस 24फोरनि गेजेरजों खावलायदों जे बिथांमोना इउपिपिएल दलखौ परिबर्तन खालामनो थाखाय बे मोदैबारि समष्टिनिफ्राय सासे बिजाथि तथा एन्टनी बसुमतारीखौ ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै देरहाहोगोन होननानै आं मिजिंथिदों। नैबेखिनियाव आरोबाव मोनसे सोंलु सोंनो नागिरदों जे मोदैबारि समष्टियाव जिहेतु 15 बोसोर
BPF-नि माने दखलाव दङमोन आरो बेराफारसेथिं थांनाय खेबसेयाव BJP-आबो मोनसे स्ट्रं रुल लादोंमोन देग्लायबो जों BPF आरो BJP-खौ स्ट्रं महराव नुबाय थादों बे बेलायाव नोंथाङा बिथांमोनखौ माबायदि फेजेननायनि माबा लादों बिथांमोनखौ मा बुंदों BPF-आ दिनै मोनसे गोहोगोरा दल नङा बिथांमोना डेभेलपमेन्टनि बा उन्नतिनि जेबो खोथा बुंनो हाया IY न' होगोन होननानै बुंनो हाला लामा बानायना होगोन होननानै बुंनो हाला दा बिभिन्न बिथांमोना प्रलबननि राजनिति गेलेबाय थादों बिथांमोना मालाबा बुंदों जोंनि मोदैबारिनि जिहेतु आंनि अपोजिसन धरिल' BPF-नि बिजाथि जगदीश सरकार महोदया बुंदोंनो 2.5 करोड़ 3 करोड़ थाखा गारनानै आं बेबायदि थाखा थानाय मानसिजों BPF मा पात्ता मोननो होननानै गतिके जोंनि मोदैबारि समस्तिनि रायजो राजाफ्रा बयबो हजाग थाखा फैसाजों बायजानाय सम गैया हसा अर्थआव बिथांमोना उन्नतिनिथ' जेबो बुंनो हाया थाखा फैसानि गोहो बोलो खोन्थादों नाथाय जोंनियाव आत्मबिश्वास दं हाहक दं जोंनियाव बिसास दङ ना जोंहा देरहानायनि जिंगा ना जोंहा जेननायनि जिंगा जोंनाव थाखाबो गैया फैसाबो गैया नाथाय जोंजों रायजो राजा दं बेखायनो आं बिथांमोनखौ प्रत्याबार खालामदों रायजो राजाया बिथांमोनजों गैया रायजो राजा जोंजोंसो दं आरो BJP-नि बाथ्राया बेलेग थांनाय बाराव बिथांमोना बुहुत शक्तिशालि जादोंमोन नाथाय नैबे खेबावहाय बिथांमोना गामि ओनसोलाव जों नुदों एसेग्राब शक्तिशालि आत्मप्रकाश खालामनो हायाखै बेखिनियाव आरोबाव मोनसे सोंलु सोंनो नामायदों जे हल BTC-आव नोंथांमोननि PPL दोलोआ बेसेबांसो सिट लानानै ओंखारलांनायनि मोनसे आसा फारि दिनैनि दिनावहाय जिहेतु परिबर्तन बेहाय 40 समस्तियाव जों होदों बेहाय आं आसा खालामदों जितु मोनसे परिबर्तननि धुमहा जादों बेहाय 40 आखनखौनो मोननानै जों BTC सरकार गठन खालामगोन होननानै मिजिंथिदों थेंकिउ थाबाय नोंथांनिसिम बड'लेण्ड इउटुब चेनेलनिफ्राय